माबादि सिख्ला बेलाय मजादि लाइमोन बेला गिलु बालुला आइ साला फिसा बुरजानि फिसा साला नोङो फिसा बुरजानि फिसा दाखालिबो आदै थिंफोरखौ नोङो जौ लोंनानै फैबा गलियाव हासुद्लाना होदों मोखां मा खालामब्रा नै बे आदै थिंफोरालाय बेबो दे गद्रायालाय सोरनाव थुरमोनाव दे थांगासिनो होमबालाय नों मानो लाजियो माखौ लाजिनांगौ दङ मानि इसिबां लाजिनांगौ जाखो लाजिनांगौआनो गैया गावहा जि लाजियो नों लाजिबाय थाबालाय बोरै जानोसै बिदिजोंलाय मानो लाजिनांगौ आं बायखौ बिदि लाजियो सोरबा मानसिखौ दे नों मानो मिथिथारा आयु हाब खोमायाव बिदि खेबजाबाय दार मासथिं सिमांसो फाग्ला है माबा फिसाइ गोनांखौसो सिमां नुलाबायो सिख्लाखौ सिमां नुनो रोङा बेथाल माबा रेडिमेडआसो सिमाङाव फैलाबायो मुसारि खोङाबो लाबो गैया माबा अजानि मुलियाबो खासो सामफ्रामबो सिमां नुलायल' जाला